भिडिअस खालायदों खालायहरगोन जोंना मन्दिर सुदों नै बिदि हाखरनिखौ एरनांगौब्रा बिदि हाखरनिखौ गासिबो बेलाय बे सिननि माबाखौबो एरनांसिगौ गथ'फ्रा मन्दिर सुदों जोंनानै सुदो दे सुदो ओइ गालिंगोन सु दे सु मोजाङै सु Yeah. What do you know it's been? Hai này họ đã căn người ta đồng xử này vậy